गिबियाव गेजेर बिजनि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा फैबाय थानाय डिसेम्बर दाननि 21 आरो 22 खालाराव जे 27थि बोसोरसालिया जथुम्मा खुंनो लादों बे हादोरसा फोथाराव आरो बे फोथाराव दिनै गाहाय खुन्थियाफोर गायसनबाय आरो नायसिनजेन महरै बेहाय बाहागो लानो हाबावदोंमोन जोंनि सालबारि बियाबनि मानगोनां जय मुसाहारि बिथाङा लोगोसे रायजो राजा आरो रायजो आफादनि जथायै बे गायसननाय जादों आरो बेवहाय जे गेजेर बिजनि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादाबो जे दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे थांखि नोजोरजों खामानि मावदों आरो बे थांखि आरो नोजोरजों खामानि मावै मावै दिनै 27थि बोसोरसालिया जथुम्मासिम मोनफैबाय दुलाराय बर' फरायसा आफादा 57 बोसोर बैसोनि मोनसे आगान सुरबाय दा बिनि थाखायनो बे आफादाव गोबां बर' माहारिनि गोदान खैफोद आरो थासारिखौ मोनबोनाय दङ आरो बिनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जे लाइमोनफोरखौ लानानै लोगोसे फरायसाफोरखौ लानानै गुबैयै खामानि मावबाय थादों आरो गोजोन गायसननो थाखाय जेरैबायदि नाजाबोबाय थानायनि गेजेरजों दिनै बिटिआर हालामाव एसे गोजोननि थासारिखौ जों मोननो हाबाय आरो बयबो गाव गावनि खोथाफोरखौ बुंलायनो हादों रावबो बेहाय गावनिबो जिउ खहा जालायनाङाखै दा बेखौनो जेब्लायबो दुलाराय बर' फरायसा आफादा अहिंसानि खान्थिजों खामानि मावबाय थादोंमोन दा बे गायसनजाबाय दा बिनि थाखायनो नैबे समावबो नाथाय लाइमोनफोरखौ लानानै गुबैयै जोङो खामानि मावनांगोन आरो बिनि थाखायनो दखरा आफादफोरा गोबाङा कनफारेन्स दङ जिल्ला आफादनिबो कनफारेन्स जागोन जिल्ला आफादनि कनफारेन्सनि सिगां दखरा आफादनि जे बोसोरसालियाव जथुम्माफोरा जागोन दा बे दखरानि जि डेलिगेट थान्दै जखन्थायाव गोबां माखासे बिथांखि थागोन आरो बिथांखि लानांगोन मानो होनबा गुबैयै दिनैनि लाइमोनफोरा जौ जुवाखौ बारबावनानै ड्राग्सआव हाबनो हमदों आरो गावनि जिउखौ गावनो फोजोबनानै लानाय सुइसाइड जानायनि माखासे थासारियाबो बाक्सा ओनसोलाव दङ दा फरायसाफोरानो बेखौ मावदों जोंनि बैसोगोराफ्रा मावाखै दा जायफोर लाइमोनफोर ड्राग्स जाग्रा बैसोगोराफ्रा नङा जोंनि लाइमोनफोरासो फरायसाफोरासो बेखौ बाहायदों दा बेखौ होबथानांगौनि थाखाय सोरबा नङा सोरबा जोङो सिगांबोनांगोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बेवहाय जोङो फावसायाखै जोङो दिनै बाक्सानि पुलिस प्रखाखनखौ लानानै गोबां बिथिङाव बे जौ जुवा ड्राग्सनि हेंथायै खामानि मावदों आरो इयुनाव मावलांगोन गेजेर बिजनि दखरायाबो बेनि खम नङा दा आसा खालामदों गेजेर बिजनि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लायबो रायजोनि अनसायनाय मोनगोन आरो बेबायदिनो जे बर' माहारिखौ गेरेमसा माहारि दानो थाखाय जौगासार माहारि खालामनो थाखाय जेब्लायबो आगान सुरगोन बेखिनि मिजिंखौ थिदों गुबैयै फोरोंगिरिया जोंनि बर' समाजनि इन्टेलेक्सुयेल मेलेमजिबि जोङो बेखौ जोङो सिगांनो साननांगोन आरो फोरोंगिरि बिथांमोना जेब्लानोखि हेफाजाब होनो सिगांबोयो अब्लानो गासिबो हाबाफारिया जाफुंसार जायो मानो होनबा जोंनि समाजाव दाबो जोंनि फोरोंगुरु बिथांमोनखौ जोङो गुरु हिसाबैल' नङा जोङो बिथांमोनखौ मेलेमजिबि हिसाबैबो गनायबोदों आरो मानिबोदों दा बेवहाय गेजेर बिजनि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि आरसियाव जोङो खोनानो मोनदों जे गोबां फोरोंगिरि बिथांमोना गोसो गुदुङै खामानि मावदों आरो बिनि थाखायनो गेजेर बिजनिया माब्लाबा समाव सिरि थादोंब्लाबो माब्लाबा समाव कनफारेन्स खुंनो हायाखैब्लाबो देग्लाय जे गाजा गोमजा खुंनो हागोन बे बिथांमोननि जे आरसि दानायजों लोगोसे बेवहाय बाहागो लानाय आरो दासिम गोसो गुदुं खामानि मावनाय बे प्रमान होदों दा बेनि थाखाय नैबे गेजेर बिजनि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादखौ गासैबो श्रेणिनि जे रायजो राजाया फोरोंगिरिनिफ्राय लानानै लोगोसे लाइमोन रायजो राजा गाहेला मानसिफोर गामि आफादनि गाहाय नेहाथारि आफादगिरि बिथांमोना जथायैनो लाइमोन बिथांमोनाबो जथायैनो हेफाजाब होलांगोनखौ मिजिंथिदों आरो बेबायदि हेफाजाब होलाङोब्ला दुलाराय बर' फरायसा आफादाव माखासे थांखि लानो थाखाय जे समाजाव गामियाव मा जेंना जादों बेखौ मोजाङै सिनायनो हायो आरो बिनि सायाव खामानि मावनो थाखाय सुबिदाखौ जों मोनो बेखौनो जों आसा थियो।